लारुखौ गोरबाय दाना बेखौ सुनानै बिगुर गारनोसै हाय लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल दा नै नोंथांमोननि सेराव आङो सानडे स्पेशल फटल लाना फैलायबाय आरो जायफोर चैनेलाव गोनां चैनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आङो नोंथांमोनजोंहाय दिनै सानडेलाय जोंहा अमा जानोसैलाय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैलायबाय नाथाय आं माजों जागोन माब्रै जागोन बेखौ आं दाबो मोनथिथ'वा दा लाबोग्राया मा लाबोगोन मा लाबोदों बेफोरखौहाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन होमबा आङो रेडि खालामगोन आरो ना माब्रै संनो होमबा नोंथांमोनाबो जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला मोनथिगोन आं माब्रै संगोन दिनैनि रेसिपिखौहाय दा आंबो मोनथिथ'वा माब्रै जानाय जागोन होमबा लोगोफोर जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना मोनथियाबो जानो हागौ जे आङो एभ्रि सानडे माने जोंहा अमा जायोखाय बेखौनो आं नोंथांमोनजों आलदा आलदा आइटेमजों संनानै माने संनाय रेसिपि आरो जानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामो नोंथांमोनाबो होनबा दिनैबो जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय नायनोसै आं माजों संनाय जागोन दिनै गोबावसैमोन नोंथांमोनजोंहाय जानाय मुकबां होयियाहाय ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोनजोंहाय खायफाया बुंहरदों नालाय जानायखौ एसे गोबाव हो होननानैहाय बेखायनो आङो दिनै नोंथांमोनजों मुकबांबो खालामगोन होननानै सानदों रेसिपिजों लोगोसे मुकबांबो थागोन आङो सिगाङावबो खालामखायोमोन ओमफ्राय आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां दा नोंथांमोनजोंहाय मोनसे खोथासो सोंनो नागिरदों जे अमानि दामखौथ' आं सिगाङाव सोंखांखाबाय नामा अमानि दामा बेसेबां होनानैहाय गोबाङानो रेसपन्स हरदों बेनि सायावहाय थेंक इउ आरो ओमफ्रायहाय दा दिनैहाय आङो मोनसे खोथा सोंनो नागिरबावदों जे गावराव आरो दिसि थायोना मोननै जातनि थायो नङा होमबा गावराव आरो दिसि अमायाहाय ओमफ्राय माखासे जायगायावहाय सोरनाबा जायगायावहाय माने माबा जायो आरोना गावरावनि दामा आलदा दिसिनि दामा आलदा ओमफ्राय जोंनि जायगायावहाय माने मोननैबो दामा एखे गावरावबो दिसिबो आरोना क'क्राझारावनो नुदों आङो क'क्राझारावहाय माने गावरावाबो आलदा दिसिया आलदा आरोना दामाहाय दिसिया बांसिन जायो दा नोंथांमोननि जायगायाव सोरनि जायगायाव बबे जायगायावहाय बेबायदि आलदा ना एखे बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे माने आङो नोंथांमोननि कमेन्ट नायनानै बिराद मोजां मोनो बेखायनो नोंथांमोना आरो आङो कमेन्टखौ हाजासे रिप्लाइबो खालामनो ट्राइ खालामखायो आरो जायफोरहा इउटुब चेनेल दङ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय जे हाबो इउटुब चेनेल दङ जायनो माने कमेन्ट हरो बेबायदि आंना इउटुब चेनेल गोदान होननानैहाय होमबा साबस्क्राइब खालामनो थिनहरो होमबा आं साबस्क्राइब खालामखायो आरो नायोबो आङो माने आङो सम गैया अन खालामनानै दोनो आरोना ओमफ्राय खायसेनो आङो कमेन्टसआव हरनाय जाया ओमफ्रायहाय नायनानै दोननाय जायो माने टाइमबो मोननाय जाया नालाय आङो नायनानै दोनो आरोना ओमफ्राय आरोबाव माने रिप्लाइ खालामखायो आङो जायफोर माने माबा हरदों ओमफ्राय सोरनिखौबा जुदि रिप्लाइ खालामनो टाइम मोनाखैबा सरि ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरफिनबानो जाबाय जे आंनिखौ साबस्क्राइब खालामाखै नामा होननानैहाय आङो खिन्थाहरगोन आरोना नायनानैहाय होमबा दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामसै लोगोफोर थौदो होमबा दिनै माजों संनाय जागोन नोंथांमोनाबो जास्ट नायलांबाय थादो थौदो होननानैहाय सान्दुङा दसेनो जायो नै सान्दुं खराबो जायो ओरैबा ओमफ्राय बोरैबा दोमैलुबो जायो बोथोरा थिग गैया मा जामारगोन आं मैयाहाय ब्लग लाबोनो सानदोंमोन मैया माने फुंनिफ्रायनो एसे सानदोंमोन आरोना आङो दिनै ब्लग लाबोनोसै होननानैहाय खिन्थु आंहा मैयाहाय ओरैबायदि जादों माने फुंनिफ्रायनो जोंहा एकदम बयबो जाथ्रा नास्तिजोब आरोना बयहाबो नङा माबा मोनसे जाजोबनायहाय आंहाबो फुङावनो दुगैनायाहाय मा जादों दुगैनाय समावहाय जोंना बे बाथरुमावहाय रेक थायो नालाय रेक दङ नालाय बे रेकनि माबायावनो खर'आ ओरैबायदि गोसा नांदों आं फुङाव दुगैनायावनो बे फुंनिफ्रायनो ओमफ्राय बेनि मोनायावनो जाखानाय आरोना बाबायाहाय हान्थुआनो गदोंनो ओमफ्राय जोंहा पार्टियानो गैबावा आइजों गावजोंनो सोफिनलायबाय आरोना माब्रै माने सिगाङावनो डिसलकेट जाखानाय होननानै बुंदोंमोन ओमफ्राय बेनो मोजां माबा खालामोन आरोना ओमफ्राय एसे बोरैबा लरसर जाफिननानै हारसिं बे मैयाहायसो खालामनानैहाय मोजां जाफिनबाय आरोना सानैजों खालामबायनो आइजों बाबाजोंहाय ओमफ्रायहाय थ्रोब सोदों आरोना बोरैबा ग्रोब जाफिननाय जाहैबाय माने बांद्राय ग्रोब नङामोननो सिगाङावनो माने एसे बे थाबायोमोन नालाय फुङावहाय बाबाया सुगार गोनांखाय थाबायोमोन नालाय ओमफ्राय बेयावहाय मा जादोंनो माने आथिंखौ जोख'नायावहाय माबा जादों आरोना एसे आथिङाहाय बोरैबा जानानै थादों ओमफ्य बेसेबांबा गोबावखासै बियो ओमफ्राय मानसिया मोजां थाबायनो हाया गोबाव थाबायनो हाया बेबायदि होननानै बुंबाय थाखायोमोन आरोना ओमफ्राय दाना मैयाहायसो मा जाना होखोनो मोनायावहाय एसे बोरैबा जिरायबाय थानायावनो होनना बुंदों बोरैबा जाबाय जायो माबायानो हान्थुआनो ओमफ्राय दाना आइखौ गाबज्रिहरनानै आइयाबो उन्दुबायमोन नामा आइखौ गाबज्रिहरनानैहाय ओमफ्राय दाना सानैजों थ्रोब बोरैबा खालामफिनबाय आरोना ओमफ्राय दासो थिग मोनबाय जाहैदों दासो आराम थाबायनोबो हाबाय ओमफ्राय जिरायनोबो हाबाय आरोना बे मोजां जालायबाय ओमफ्रायहाय आरो बिनानावाबो मा जाना होलायबायनो बेहाबो ससमाखौनो फुङावनो जिरायख्रुबनानै लालायबाय बायजोब्बाय आरोना हेन्देलानो माबायानो बिदि फ्रेमनि हेन्देलानो बायजोबलायबाय आरोना बयहाबो एफा एनै जाजोबनो मैयाहाय ओमफ्राय आरो बियानैयाबो बे टिउसन लानो थांनाया खाथियावनो सारअन्थाइ गावदों जाहैदों बेयावनो गाहाबो ज्रेम मोनलायनाय मोन्दोंनो बेखौबो खिथाफैबाय बेहा
दिनै एफा एफा जाजोबनाय आरोना मैयाहाय ओमफ्राय एकदम दिनानो माबा नंखाया मोजां नंखाया खोमा मैयानि दिनाहाय ओमफ्राय आङो ब्लगखौबो खालामनाय जाखायासै फुंनिफ्रायनो एसे बोरैबा बोरैबि जाबाय थाखानाय आंबो गोसोआनो सानसे मोनासै आरोना ओमफ्राय खालामनाय जायासै दा दिनैहाय नै खालामनो होननानै आं लालायबाय नोंथांमोनाबो दिनैनि ब्लगखौहाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नुदों होमबा दिनै मा लाबोखो नै बाजारनिफ्राय नै बेखौसो लाबोदों नै दा बेजोंनो जानांसिगोन दिनैनि पर्क थालिखौहाय बेजों जानांसिगोन नै लोगोफोर दा माब्रै संगोन माब्रै जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे आङो रेडि खालामनानै लाखानोसै दा नै दा लोगोफोर आंना जानाया गासिबो रेडि जाजोब्बाय नै हांसो गारामा ओमफ्राय नैबेनो थाइगिरजों अमाजों थाइबें लाबाय ओमफ्राय दालि संनाय दङ दालिखौ लाबाय आङो दा होमबा जानायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आङो नै आंनि फेभरेट बेनो बेजोंहाय स्टार्ट खालामसै आरोना
माबायदि जादों जानानै नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै आङो। गरमाव गोखै गोथाव जाथारदों। दहाय फिसालानि जानानै आग्लायनाय दंमोन भिन्दि, बेखौ जाग्रोसै आं। लोगोफोर होमबा जानाया जोब्बाय आंना। जाबाय आङो बिराद गोथावनो। गरमावहाय खैसिब खैसिब बिराद गोथाव मोनदों आरो टेस्टि जायो। होमबा लोगोफोर जानायजों लोगोसे आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै होननानै सानबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा। बाय बाय। थेंक इउ फर वाचिं।